दै देरनायनि थांनो नागिरदों जोङो दै देरनाय नायलांबाय था नोंथांमोनाबो सोपाइदिया नै माबायदि देरदों दिनै रेल साइडथिंबो ओंखारलांसै बिराद देरथारदों र' नायनां खाथियाव नायनि Đây cái kia xa và ra được ba dạ ba No problem với Dubai manspernaw. Ma ra bốn đàn ạ. Nơi đây này gần đó. Nangkau boroफोरनि रायजो जानाया नुवाखै न' लोमहां देरदोंमोन रानबाय दैया एसे नङाबा बै मन्दिरखौ लोमहैलायदोंमोन दहाय मन्दिरखौ लोमजोबदोंमोन